guys, back to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायफिनबावबाय। दिनै आं मोनसे गोदान सं लानानै फैदों। मेथाइखौ नायलांनायनि सिगां आंनि भिडिअ बा आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो बा ला आरो लाइक शेयर कमेन्ट खालाम बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानाय। दा लोगोफोर मेथाइखौ माबायदि जादों नोंथांमोना खोनासंनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। गाइस आरो आं बेखौनो मोनसे खावलायबावो जे मेथाइखौ सोरबाफोर माबानो नांगौ जायोब्ला मोजां मोनदोंबा नांगौ जायोब्ला कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो। बिथाङा मेथाइखौबो माबा खालामनायनि राजि दं, खम समावनो होगोन आरो दा गोदान बिथाङा फार्स्ट टाइम बे मेथाइखौ सुरु खालामजेनदों। दा बे आंनि थाखायथ' बहुद बरिया जादों मेथाइआ। नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोनगोन आरो ओरैबायदि इन्टारेस्ट मेथाइआ ओरैबायदि इन्टारेस्ट जादों, बरिया जादों आरोना। दा नोंथांमोना नायलांदो, नायनानै कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय। जायबा सिंगार बिथांनि फट'खौ आङो बे मेथाइजों लोगोसे बुजाबनानै होखादों। नोंथांमोना सिनायनोबो हागौ जाय सिंगार बिथाङा बेयावनो दंफाखायो आरोना, बे मेथाइआवनो दंफाखायो। दा बिथांनि नामखौ आंबो बारा मोजां मिथिया, नामा मा होनदोंमोनथाय आं बावलायलांबाय। दा सोंहरनायबो जायाखै, अब्लाबो आङो दा आपल'ड खालामनायानो जाबाय नालाय जेबो नंला जे सिंगारा बेनो होननानै बै फट'खौ नुब्लानो नोंथांमोना मिथिनानै लादो जे बे सिंगार होननानै। दा MP3सो जादों नालाय बुस्थुआ, भिडिअ'थ' खालामनानै हरासै आंनो भिडिअ खालामना हरासै नालाय, ओमफ्राय आं बेखौ जेनेबा MP3 हिसाबाव आङो बानायनानै हगारबाय आरोना। दा नोंथांमोना बिदिबा नायलांदो, नायनानै माबायदि मोनो बुंहरबानो जाबाय। नागिरबायो नोंनि गोथार अननायखौ, नागिरबायो नोंनि रैसुमै गोदै गारां बबेयाव दङ बबेयाव मोनगोन नोंखौल' ना
सुदेम